नोङो खारबाय होननाया माथो खाराखै अबेहायथो दङलै बेलाय माथो आदा आं जेन'बा ससियेल मिडियाआव होदोंमोन ओमफ्राय माथो मानसिफ्रा नाटकसो जाफ्लादोंसो भिउस मोननायनि थाखाय बिदि होनदों माथो सानथाम जाबायना दाबो फैयाखै दाबो फैया हो आदा मानसिया दङ लोगोनावहाय मैया खोनादों ओमफ्राय जेन'बा मा जानानै थाङा बे ओमफ्राय न'निफ्राय थारमाने बिनि चेनेलखौ ना औ आर.बि. बसुमतारी होननाय रबिन बसुमतारी होननाया स्ट्राइक होना होदों ए बेनि चेनेलखौहाय औ फेसबुकखौहाय ओमफ्राय आङो माने होबाय नालाय ओमफ्राय जोङो ओइदिनखालि 12थासोआवसो न'आव सफैखादों ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संबाय जाबाय ओमफ्राय बे रबिना फन हरदों आरोखि बियो औ रबिना फन हरनानै बुंबाय खुलिनायाथ' आं खुलि हरबायमोन दा बोरै जागोनथाय माबा माबि सोंहरलायदों आरोखि उनाव गावनो रबिनानो बुंफिनबाय बोरैबाबा नोंना चेनेला थैनोबो हासिगौ बोरैबासो जानाय बादि मोनबाय आं होनना बुंबाय आरोखि बियो आं खोनागासिनो दंखायो ओमफ्राय बेबायदि बेबायदि हा खोनाबाय बेबायदि बुंबायना बेबायदि माबा नालाय आंबो गोसोखौ एसे बोरैबा मोनबायना ओमफ्राय बुंबाय आरोखि नोंनि बेबायदि फाल्थु जानला मोनला माबानायावनो नों मालायजों स्ट्राइक होजादों मा जादों होननानै बुंबाय आरोखि आं दहाय ओमफ्राय आदा अब्लाथ' बियो खारथायनायाखैना होनबा खारथायनायखौनो होननाङा खारनायाथ' खारथायाखैयानो जाहैबाय थारमाने बियो आंखौ बुंबाय नों ओजों थांफिनदो खामानियावहाय खामानियाव थांफिनदो दा फैसा थैसाबो मोननाय नंखाला आंनाबो चेनेला स्ट्राइक जाखाबाय फैसा हाबगोन ना हाबा थिग गैला आरो नोंनाबो बेथना खय थारिखआव हाबहैगोन दा मासबो जोबखायाखै होननानै ओमफ्राय थिनहरबाय ओमफ्राय आं बुंबाय आं दानो मानो थानांगौ आंना जे जायगायाव टाइमानो 5 थारिखसिम सुथिखा 5 थारिखआव थांनांगोन आङो अब्ला ओमफ्राय उन्दैफोरखौ गोसोखांनानै फैयाखिसै आरो बियो अबाय थाबाय थाखो बियो बबावबा मानसिया सेरफांगुरि साइडआवनो दङ आं बे लाइभ होबाय थायोना बियो बेयाव नायदों आं ओमफ्राय आङो नैबे ससियेल मिडियाआव होदोंमोन ना आदा ओमफ्राय मानसिफ्रा बुंदों आरो थगायदोंसो नाटकसो बिसोरनि भिडिअखौ रावबो नायनो नाङा बिसोर भिउस मोननायनि थाखायसो बिदि नाटक देखायदों होननानै बुंहरदों आरो मेन खोथाया बेनो जाहैबाय माने नाटक होननानै नायदोंबालाय मा जानो जे जायगायाव सैथो खोथा नोंसोरबो सोंहरनो हागोन माबानाव रबिनाव आर.बि. बसुमतारीनाव स्ट्राइक होदोंना होआखै बेनि थाखाय एसे दावराव जालायबाय नालाय नांलायाखैबो आरोखि आं बुंदोंल' बेवहायनो आं बेलासियाव दखानाव बिदिनो 4:30 आं दखानाव ओंखारलांबा बे 5थायाव न'निफ्राय ओंखारलांदों आरोखि मोना बेखौनो आरो आंनि चेनेलावहाय आं थारमाने नों खारबाय नों होनो थिननायखाय आंनि फेसबुकआव होदोंमोन आरो होनांगौबो सम ओमफ्राय आंनि कमेन्टआवहाय लिरहरदों बे ससियेल मिडियानि जे माबाफ्रा आंनि भिउवार्सफ्रा लिरहरदों ओमफ्राय थगायदोंसो नाटकसो होनना बुंदों आरो भिउस मोननायनि थाखायसो बिदि खालामदों होनना बुंदों नङा थगायदोंबालाय बेलाय एस जकिंजोंहाय बियो कल रेकर्ड रायनानै एस जकिंआ हगारना होदोंना होमबाना मोनथिगोन ना मानि थाखाय थगायदों ना मादों भिउसनि थाखाय ना